थांनाय 17 मे खालि जिहेतु मोनाबिलिनि बिदिनो 5:30 रबिबार बाराय मोनसे जोंनि बे अन्थाइबिल बिसिडिसि बनगाव बिसिडिसि आरो दावलिगुरि बंसिगाव आरो मागुरमारि आरो सुखानजरा आरो ओरै आफलागाव बे मोनबासो बिसिडिसिआव जोंनि बनगाव समस्थियाव मोनसे गोख्रों बेलासिनि समाव 5:30 पौने 6 समाव मोनसे ओरैबायदि गोख्रों बारहुंखा बारलांदों जोबोद जोंनि बे मोनबा बिसिडिसिनि आइ आफानि रायजो राजानि न' बां जोबोद खहा खालामलांदों बिफां लाइफां जोबोद खहा खालामलांदों थ' हेदिनखालिनो बेलासिनि मोनाबिलिनि 5:30 जादों जाथाया थ' जों आंनो लोगो लोगोनो आधा घन्टानि गेजेराव जोंनि मानगोनां हाग्रामा सारा आंनो फन हरदों जे नोंसिनि ओरै एरियाथिं जोबोद बारहुंखा बारदोंनो नों खबर मोनदों ना मोनाखैनो दा मोनदों सार मोनदों दा बेसेबां बहाय मा खहा जादों एक्जेक्टलि जों डिटेल्सखौ मोनाखै खिन्थु मोनगोन सार मोननाय लोगो लोगो आं सारनो आं खोन्थाहरगोन रिपर्टखौ होननानै आं मोनाबिलियावनो ओइदिनखालिथ' जों बेरायनो हाखायाखिसै सेफ जथ' लामा सामा दं बिफां लाइफां बायजोबदों गारि मथरबो जों फैनो हाखायाखै ओमफ्राय बिदिनो अखानायै जेब्ला फुं जाब्ला आङो फुङावनो फैनानै गामिथिं फैनानै 5:30 फैदों आङो फैनानै आं बे लामा जथ' बिफां गोग्लैनाय बेखौ बै मेसिनजों हाख' आङो बनगाव फारसे हाबनो हादों आरो दा गामि सिङावथ' हाबजाखायाखै आंनि न'आ जिहेतु मोखां बिसिडिसि अफिसाव मोखां आं बाहाय थाहैदों थ' जोङो लोगो लोगोनो जोङो ब्लक अफिसाव फन हरबाय बिडिअनो फन हरबाय दतमा ब्लक आरो क'क्राझार ब्लक आरो कुसुगाव ब्लक मोनथाम मोनब्रैसो ब्लक अफिसारजों फन हरनानै बुंबाय जे ओरै जाबाय आरो लोगोआव जों सार्कोल अफिसारनोबो फन हरबाय ओमफ्राय बे समावनो जोंनि बावखुंग्रिनि मानगोनां MLA बिथाङाबो रुपम रायाबो आंजों लोगोसे फैबाय 9थासोआवनो जोंनि बनगाव फैदों ओमफ्राय फैनानै आं खोन्थाजोब्बाय डिटेल्सखौ ओरै जाबाय ओमफ्राय जोंनि दतमानि मानगोनां MLA रबिराम नार्जारि साराबो आंखौ फनजों खोन्थाहरबाय आं ओरै फैबाय फंबाय कुसुगावथिंबो जोबोद जादों नोङो बनगाव ओरैनो ओनसोलनिखौ नों खेल लादो आरो आं कुसुगावथिं बेरायनोसै गोबां जायगायाव बाहायबो खहा जाबाय होननानै सारा कुसुगाव फारसे थांदों ओमफ्राय आं रुपम राय आरो जोंनि टिम लानानै जों ओइदिनखालिनो बेरायजोबदों बनगाव बंसिगाव अन्थाइबिल सुखानजरा मागुरबारि आफलागाव आरो दावलिगुरि जों बेरायजोबनानै जोङो सार्कोल अफिसारबो दंफायोमोन आंजों लोगोआव MLA बो दंफायोमोन आरो बेनिफ्राय टिम मोनसे लाना बेरायनानै जों रिपर्टखौ साफा होनानै दिनै ब्लक अफिस बा सार्कोल अफिसाव जों गासिबो माबानानै लिस्ट खालामनानै जिअ'टेग खालामना होजोब्बाय ओमफ्राय जों मानगोनां हाग्रामा सारनो जों रिपर्टखौ हरबाय ओरै जाजोब्बाय सार होननानै ओमफ्राय सारा बुंबाय दे होमबालाय इमिडियेटनो जेखौ नांगौ बेखौ खालामजोबदो थिं ओमफ्राय माइरं दालि संख्रि आरो थाव जिहेतु सोरनाबा न'आनो हर थाजाला सोरनाबा ओंखाम संग्राबो ओंखाम ओंख्रि संजाला सोरनाबा उन्दुग्रायानो गुरलाब गुरथाब थांदों उन्दुजाला थसक लेब सिजोबदों थ' सारा बेखौ होननानै मा प्रयजन दं इमिडियेट होदो होननानै दिनै बे हाबाफारिखौ अन्थाइबिल प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि बिसिडिसि अफिसाव जों ज' फैनानै चेयारपारसनबो दं आरो प्राइमारि नेताफोरबो दङ आरो लोगोआव आंजों एसिस्टेन्ट BDO दं दतमा ब्लकनि बिथां शरद ब्रह्म जों जयैनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जेसेबां बेनिफिसियारिफोरजों जाय भिक्टिम्स जाजोबदों जोङो चेयारपारसनाव रिपर्ट लानानै दिनै जों बे थिं थाव संख्रि बानलु बेखौ जों दिनै रानजोबगोन आरो ओरैनो अन्थाइबिल बिसिडिसि हिसाबै साबेसे मानसिनो होनाय जागोन बिदिथ' हिसाब गैया जेसेबां खहा जादों गामि दरसेल'थ' नङा बाहाय गोबांथार गामि दङ अन्थाइबिलाव टटेल गासै 19टा गामि 19टा नङा होमबा नोंसिनाव 19टायाव जोङो जेसेबां एफेक्ट जादों न'खर जेसेबां गामियाव एफेक्ट जादों बे न'खरनो जों होजोबगोन बे जोंनि सरकारनि निर्देश आरो बे सरकारनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि निर्देश गोबां मानसियानो बुंदों जोंनावबो दंबायोमोन मानो खेबफैयाखै होनदों दा उन बिथिङाव बेफोरनि सायाव मा सिद्धान्त लादों डेफिनेटलि जोङो चेयारपारसनखौ बुंदों थाबावदोंब्ला बबेबा जायगायाव जिअ'टेग खालामस्लाबनो हाहैदोंब्ला बेखौ आं चेयारपारसन बायद'खौ आं बुंदों इमिडियेट लिस्टखौ लाहैनानै लाबो खुनु थालांनो नाङा रावबो गोबां जायगायाव जुदि खहा जाहैयाखैब्ला आङो एसे सिगाङावसो बुंखादों थाबावलांदोंब्ला इमिडियेट बेखौ लिस्टखौ लानानै फै
आरो फट' खेबनानै जिअ'टेक खालामनानै लानानै फै आङो चेयारपारसन बायद'खौबो बुंखाबाय मुथथे थालांनो नाङा बयबो मोनजोबगोन आरो बेखौ सिन्था खालामनो नाङा जोंनि BPF दोलो मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय दोलोआ बिटिसिआव जों सरकार जोङो समस्त बिटिसि ओनसोलाव 32 लक्ष जोंनि जनगणनि जों सरकार स' गतिके जोंनाव जोंनि क'क्राझारावल' नङा बेफोरबायदि जाथाया बेफोरबायदि स्ट्रमा बेफोरबायदि बारहुंखाया गुबुन जिल्लायावबो जानो हागौ बाक्सायावबो जानो हागौ उदालगुरियावबो जानो हागौ चिराङावबो जानो हागौ स' जेसेबांखि एरियायाव जाया मानो जोंनि सरकारा जोंनि BPF सरकारा बिटिसिनिफ्राय जों रेडि बेफोरबायदि जिनिसखौ होनो थाखाय धन्यबाद